खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों चेन्नाइनि बड'लेण्ड आलासि न'आव थांनाय 27 खालार खालि एबा मैया ब्रैथि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। नंगौ रंजालि बैसागु फोरबोआ बर' हारिनि गाहाय आरो एंगारहायै मोनसे फोरबो। बे रंजालि बैसागु फोरबोखौ दुलाराय आसाम नाङैनो फालियो। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय बायदिनो थांनाय मैयानि सानाव चेन्नाइनि बड'लेण्ड आलासि न'आवबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो चेन्नाइनि बड'लेण्ड आलासि न'आव रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बे ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियावनो एमएलए भुपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादों। मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला एचएस फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा एमआइएल इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ एचएस फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।